kango nalgoto nukna khobor channel rogo media social media rogo je Dashrath Memorial College o sini adjon student professor ABB student hobai bujak ABB students rogo sini nijini borok tongphono bo sini professor tongphono sini borok buya ajagao kubuni bosongni borok sini students ono buka keboni bokrok khatika kebo yagrok dukuma ka yagrok bujabai ka an logi victim rok khorsa tongo tabu haja te baki rok khai borok baksa bujai malia exam buri malia bongni college ni जों पुलिस प्रशासन no बहुत टाइम दिखा जों 2 दिन जरते बंग नासिंका FIR बंग 2 बार जों FIR जमा खायमा परे जों आरो थांगा आरो नि OC बो साइर हरका जे जों नायनाय जों खाना नायनाय टिभि नायनाय फने नायनाय मा जों प्रशासन आम हायके बर फुङै दं आबुनि लगे तिनि फुङो तिनि रामचंद्र घाटनि ब्लक प्रेसिडेंट साब जुनालनि चेयरमैन रक खुवाइनि ते आइं आश्राम बारिनि चिनि तिब्रामो थान बरक थांगा प्रिन्सिपाल बाय कक सालै गार्जेन रक बाय कक सालै प्रिन्सिपाल ताम स्टेप ना गबं तरफ होते साइमानन बागे हाइफानो बरक कोनो फानो स्टेप ना हाया को आरो तिनि एबिनि बरक फाइ बंनो साइटम फान नक सामने अथॉरिटी ना हारै कलेज हापाइगा नंनो साबो परमिशन दिखायनि जे एबिनि स्टूडेंट फेडरेशन साइटंना रक बरकमो साइमाना नांगो जे इंडियन कन्स्टिट्यूशन चलु इंडियन कन्स्टिट्यूशन आर्टिकल नंबर 19 बर 9 नाइथो कोनो जागा थांनानै बय केबो केबो कासुमिया कासो कांखाय उल्टा बरक से आइनो खालायनो बरक मानसि जनो जाय खाय दङ हाइपानो ओ जागा प्रशासन नि एकदम फेलियर नुजागै दंखा प्रशासन कोनो खायमिया ब खाली आशा दिबो नरक न खायनाय जों नायनाय हिने किन्तु जों स्टुडेन्ट रक ता थांगारो परिमालिया जोंनि टिपारसानि स्टुडेन्ट रक थांगारो तंगैमाया अमो तिनि फार्स्ट टाइम या एडमिशन टाइम अंगथुं गुबुननि जरावबो फ्रि माखायनो सलिदो दिनै जों ग्रेजुवेट डेभेलपमेन्ट सानमानियावनो कारन जोंनि स्टुडेन्ट फेडारेशन दङ जों सुदु खुवाइ कलेजाव सोलिया जों त्रिपुरानि गोबां कलेज रगनो अमाहाय इन्सिडेन्ट रक नुगिना दङ ससियेल मिडियाव जों मंनो बहुत जरा रिखा मंनो बहुत जरा नायसिंका जों जतन जरा रिखा जोंनि एबिनि स्टुडेन्ट रगनो जों सालायाखौ सेटेल खायना नायखा এখন বড় সেটেলমেন্ট নিদিকে থাঙ্গিয়া আম বাজে जों TISF রক মিলুই খুয়াই ডিভিশনनि TISF তে आं आरो सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट बरनाय माजानि दिनै प्रेस मिट खाय जों जागा डिक्लेयार खायो जे खाना जों खुवाइनि लामा बन्द खायदों खुवाइनि लामा सिम बन्द दंब्ला ओ जागा हाइवे बन्द हई दं माने पुरा आगरतलाते त्रिपुरानि कानेक्शन बन्द खायदों जों जुदि खोनाफानो जुदि कालप्रिट संनो बुया हंकाय एक्शन ना हाय आंखाय जे बुजांनाय रंनो बननो जुदि खोना रमिया हंकाय ठीक আছে जों साइमानो कलेज स्टुडेन्ट वालाय मानो जोंहा दा कोनो चिनि कोनो नंतब्य करे जोंहा बागै जों कोनो इन्टारफेयर बखायो हाइपानो जों नुजाखा जे बन कलेज स्टुडेन्ट रंनो जे टिपासार रंनो बकना जों बुजाङै बकरा फाटिबानसे कोनो एक्शन जे ना हाजाय जे बरक इनभेस्ट बिजनेस बुजाय मालिया एटेम्प्ट टू मर्डर केस थाका थैगिजा नखरका कोनो बरकनि अनेक से इन्जुरिंका किन्तु आउटसाइड नि बरक बा जागा हाइ बुफायगा हिनि जों खोनाव जोंनि जारा स्टुडेन्ट पढ़नाय रगा जागा जों साइ खोनारिका आउटसाइड रंनो मारनाय जे कलेजाव पढ़े दंनाय बंनो पानिशमेन्ट मारिनाय बरक पुलिसनो टाइम दिखा जतनो टाइम डिमान्ड करे बरक जतनो जे दंनि नांमानि सामनो खायमाय बागै बंनो जों टाइम डिमान्ड बिसिं टाइम पिरियड नि बिसिं बरक सामखायन बागै जों खोना खुवाइनि लामा क्लोज खाय दङ खोनानो सिबि जों लामा बन्द खाय दङ जोंनि डिमान्डआव ना दंनाय जे खायनाय दंना पानिशमेन्ट बिदि जे बंनो स्ट्रिक्ट एक्शन ना बागै जारा अ स्टेटनि गभर्नमेन्ट ओ दंनाय बरक तो साइ दङ जों जतन बागैनो दङ सबके साथ सबका विकास जों गाखै दिनाव हायोब्ला